सुसुयै रायलायबावला जानायावनो फाला ओइ हामपे हामपे मोनबाय नै मेगिया जानोसै दे फैद' सिखारद' ओइ हामपे हामपे मोनबाय नै मेगिया जानोसै दे फैद' सिखारद' जानोसै मेगिया नै मेगिया नै जानायग्रोलाय जानायग्रो मेगना मादि जालायदों दायलाय मेगि होनदों थ' लोगोफोर दिनै माने हामपेजों आंजों मेगि चेलेन्ज खालामनो नागिरदों आरोना एसे आलादा जागोन जोंनि मेगि चेलेन्ज खालामनाया माने मेगि जानाय भिडिअ बानायगोन आरोना दिनै मेगि जागोन जोङो मेगि जानानै देखायगोन बेनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायदो आङो मेगिखौ संहैग्रोनोसै हामपेयाथ' उन्दुनानैसो दंगासिनो दायो थ' नोंथांमोन आं दायो मेगि संनो थाखाय रेडि जाबाय आरोना नैबेहाय आङो सामब्राम हानानै दोनबाय ओमफ्राय बेखौ फिसा फिसा हाफ्लेगोन ओमफ्राय बानलु दङ हाइजें दङ बिलाथि थाबा साबसिन जायो बिलाथि गैया नोंथांमोना सोरबा कमेन्ट खालामना बुंहरगासिनो दं बे माबाखौ बे सारायखौ मानजिया नामा मानो माबा गैया मानो आखाइ गैया मा गैया होनदों आरोना बे गान्दा जुगनिसो फाग्ला बे साराया नै मानजिबाबो खारखाया बियो ओमफ्राय साहा फुदुंग्रा गोदान गैया नामा मा गैया नामा होननानै बुंबाय थायो नैबे बे आखाइ गैला बेबो गान्दा जुगनिसोमोन दङब्रा आखाइ गोनां दङ नै बिलाय बे गाइखेर माखन जानाय दोनदों दङ माने जामजानो गिनानै बारा सङा आरोना लोगोफोर आं दायो संनोसै नैबेहाय मेगि संनानै दा हामपेजों आंजों चेलेन्ज खालामगोन जोङो मेगियाथ' नैबे दोनफैखाबाय बस्थासेखा मेगिया नै खैथा दङ नायदो ओमफ्राय बारा सङा मोननै मोनथामल' संगोन नङाबा जानो हायाना ओरैनो गारनाय जागोन र' दायो आं गेसखौ अपेन खालामनानै लागोनसै गेसखौ अपेन खालामबाय बिनि उनाव आं दायो अपेन खालामसै गेसखौ जलायनोसै आरोना गेसआ जलायबाय नैबे आखाइ गैयै आसि बोसोर जानाय आङो सारायखौ जानबाय बेवहाय बेयो गान्दा जुगनिसोमोन गान्दा मुगानि बेयो ओमफ्राय सामब्रामखौ आं हानानै लागोनसै थावा माने साराया दुंगौमानि दायो लोगोफोर साराया दुंबाय दुंनांगौ खिनिया 80 बोसोर जानाय साराय बियो ओंखायनो हेन्देलबो गैला जेबो गैला ओमफ्राय आं दायो थाव होनोसै थावखौबो बारा होआ एसेल'सो होगोन बांद्राय होबा माने उदै गाज्रि जायो गेस्ट्रिकफोर जालाबायनो नागिरलाबायो ओमफ्राय सामब्रामखौ हानानै लाखाबाय आं सामब्राम दं ओमफ्राय हाइजें दं ओमफ्राय बानलु दं आरोना ओमफ्राय बेखौ आङो बेयाव ओरैनो फाजाग्राम होग्रोनोसै थ' लोगोफोर जोंना मेगिया रेडि जाबाय बेनिफ्राय गाइखेर दङ नैबे ओमफ्राय जुस दङ आरोना नै माबानि मेंग'नि जुस दङ ओमफ्राय नैबे मादारनिसो जायनिसो ओमफ्राय नैबे दै आरोना बे दैखौ ओरै खालामनानै ओरै गारखोनानै इयाव सिदा थाहोनो हानांगोन जायनो सिदा थाहोनो हाया बेनो मेगिखौ मोनजाया आरोना जायनो सिदा थाहोनो हायो बेनो मोनजागोन खिन्थु जोङो 10 बार गारखोगोन आरोना बेखौ जायनो बांसिन 10 बारनि गेजेराव जायनो बांसिन बेखौ माबानो हायो जायनो सिदा थाहोनो हायो बेनो बांसिन मोनजागोन मेगिखौ ओमफ्राय जायनो सिदा थाहोनो हाया बेनो मोनजाया आरोना ओमफ्राय जायनो 10 बारनि गेजेराव जायनो बांसिन थाहोनो हायो बेखौ सिदा बेनो जुसबो मोनलोंगोन मोनथाम ओमफ्राय गाइखेरबो मोनलोंगोन आरोना ओमफ्राय जों दायो स्टार्ट खालामसै हामपेजों आंजों थ' लोगोफोर नायनो हागोन नै दैया बेनो आरोना जों दायो हामपेजों आंजों बेखौ गारदावनानै ओरै गारदावनानै ओरै सिदा थाहोनांगौ आरोना जायनो सिदा थाहोनो हायो बेनो मेगिखौ मोनजागोन 10 बार गारदाव जुदि गारदावनाय गोलैबाथाय मोनजाला ओमफ्राय गारदावनाय गोलैबाथाय मोनजाबाय थागोन आरोना जेसेबांनो सिदा थायो एसेबांनो मोनजागोन 10 बार आरोना 10 बार गारदावगोन दायो आङो स्टार्ट खालामसै 3:29 जाबाय टाइमखौ नायनो हागोन आं गारदावगोनसो दायो दे गारदावदो होमबासो मोनजागोन दे आंथ' रोंखाया होनबाबो ट्राइ नायना नायनोसै हागोन हाया आंनि बारि इमान गोजौ गोजौ गारो ओमफ्राय नुनाय लुगैगासिनो मानसिया गारनो रोंखाया आं गेलेखाया गैला केन्सेल थांबाय मोनजागासिनो माथो खनथाम जाबाय सोलोंबाय थाखादों फार्स्टआवनो
deh kado deh. Udah kurang naik. Gaya. Kayak kering lagi sih nama. Konflik apa? Leng naik ya, dana bir last tau sih. Last tahun bra, ang nato konflik apa nilai? Nato na konsi bayar ke, jadi konsi bayar berang menurut jepun itu. Kon baca bayar berjam. Gila sa gulina baik lagi. Yo jiri jiri tuh misal. Kon baca bayar lagi per. Deh kado deh. Kado deh kon baca bayar. Ma konsi bayar. Nih barang sih. Ayo, geli bayang na bayar. Bayar. Nih, bar. Bar yang sabar deh. Ayai. Dasar dang nih baju angsi gili. Sabar deh. Ada pun kamu terus. Gila. Tahan na ya. Bar yang adbar. Guli baik saya. No bar. Yun, may para sabay. Oh, ibar last. Ang sakya. Sakya na ganda. Deh, menjauh deh. Mani ji basla na dun nai. Deh, jadi nunggu. Bos perzakan siya. Tapi jadi ibar ang na last. Ro. Last lo sih mereka bini konsil last na. Ang seger na. Ayna ya. Satari samusa pun. Kaman biya YouTuber na. Ibar ang katong sih. Kayak kira begini kayak bener kasih kan ibar. Katong deh. Paisan cibian tuh di nane. Katong deh last nungni ibar ang nato jup kabai. Ang pun nungni bangsin kabai. Lega pra video nugas nu kaya. Happy yang sebang senada. Gila nu, tuntel. Ini ya. Ini serandun aja. Usah bat. Masuk viral bola sana ini. Nilai semua. Ayo di mana? Mandi लोगोफोर नोंथांमोना नुबाय आङो देरहाबाय आरोना चेलेन्जआव हाम्पेयाथ' हायासै आङो 6 बारसो जाबाय आं भिडिअखौ दा सानफिनबासो नायफिनबासो मिथिसिगोन ओमफ्राय नोंथांमोना जोंनि दिनैनि चेलेन्जखौ बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै जावसि हरजोबदो माबा लिंहरजोबदो ओमफ्राय बिदिनो मोजां माने चेलेन्ज भिडिअ नांगौबा कमेन्ट खालामहरदो जों माने चेलेन्ज भिडिअ आरो लाबोबावनो नाजागोन नोंथांमोना मोजाङै कमेन्ट खालामोब्ला ना मा होनो हाम्पेया Ya, look at next video. Comment, I'm